Hi everyone, good morning. आं दा दंफैयो गुवाहाटियाव, गुवाहाटिनि पान बाजार दिघली पुखुरियाव दंफैयो। आङो फैदोंमोन नेहरु पार्कआव हाबनो होननानै, नाथाय नेहरु पार्कखौ रिपेयारिं खालामबाय थानायनि थाखाय ओइ दिघली पुखुरियावनो फैबाय आरोना। दिघली पुखुरिया नेहरु पार्कनि खाथियावनो जा समायना जायगा। आं आगोलबो बे पार्कआव खेबसे फैखांबाय। ओमफ्राय आजिखालि 10 थाखा टिकेट लायो आरोना, एन्ट्रि फिस 10 थाखा। मोजांथार, नाय, समायना जायगाया। नाय, ओइ बे रिभार माने फख्रियाव, बे दिघली फुख्रि आरोना नामा। बे फख्रियाव नोंथांमोना बटिंबो खालामनो हायो फैनानै। आं दिनै हारसिं फैनायखाय खालामथ'ला बटिं। भाइ, नेक्स्ट लेभेल बा। नुहुरनाया लासे दिघली पुखुरिया। बेयाव बे साइडथिं वार मेम'रियेल आरोना, वार मेम'रियेल बनायना दोनदो। बे जिं जिं गासैबो जरा जरा जिरायजोबनायसो, जरा जरा जिरायना दंजोबो कपलफोरा। ओमफ्राय नैबे साइडथिं मेन गेट, गथ'फोरनि गेलेनाय गोजा, गथ'फोरा गेलेयो आरोना। बे साइडथिं मानसि बेरायनो फैयो, गोजान गोजाननिफ्रायबो फैयो। टुरिस्ट एट्राकसन जायगा आरोना गुवाहाटिनि, बिराद साफा क्लिनथार जायगाया। स्टुडेन्टफोरखौसो बांसिन बेवहाय फैनाय नुदों आरोना, स्टुडेन्टफोरखौ, कलेजनि स्टुडेन्टफोरखौ। भिउवार्स लोगो, नोंथांमोना जुदि बे जायगाखौ नुवाखैबा नायफैनो हागोन। लामा जिङावनो, एखेबारे लामा जिङावनो। नोंथांमोना फैबाथाय लामा जिङावनो नुगोन। गेटआ मोननै दङ, नाथाय हाबनाय। आं सेकेन्ड गेटथिं ओंखारलांसै। फार्स्ट गेटथिं हाबबाय, ओमफ्राय सेकेन्ड गेटथिं ओंखारलांसै। ओमफ्राय ओंखारबाय, नाथाय आरो सेकेन्ड गेटथिं हाबफिनगोन। बे साइडथिं वार मेम'रियेल बानायना दोनदों आरोना, बे साइडथिं हाबगोन आं दा। पार्कनिफ्राय ओंखारबाय आं बाहेरायाव। बेनो आरोना मेन र'डआ पानबाजारनि। पुखुरिनि नैबे साइडथिं वार मेम'रियेल नेरसोन आरोना, बिसोरनो सिनायथि। नैबे बेकग्राउन्डआव नुनाया जोंनि इण्डियानि एयारफर्सनि फाइटार। आवनो नुनाया बे इण्डियान आर्मिनि टेंक ना, गुलि गावनाय। नैबे इण्डियान आर्मिनि। नुहुरनाया आरो जोंनि इण्डियान नेभिनि मिसाइल। बै नुहुरनाया इण्डियान नेभिनि मिसाइल। बियो समायना मेनटेन खालामना लाखिदो, ओरैबायदि साफा खालामना लाखियो। बिबारबो गायगासिनो दा। नैबे इण्डियान नेभिनि मिसाइल। आंनिया दिनैजो सेकेन्ड टाइम आरोना। बोसोरनै 2019आव फैदोंमोन खेबसे आङो बे जायगायावनो आरोना। 2019आव नैबेनो आङो बै साइडथिं थांदोंमोन दहाय, बै नुहुरनाया। दा नैबे साइडथिं फैबाय आरो वार मेम'रियेल मिउजियाम। आंनि र' गाहायावबो दङ नायनो गोनां जिनिस, गाहायावबो दङ। जा समायना बानायना दोनदों ना वार मेम'रियेल आरोना गुवाहाटिनि। जोंनि इण्डियानि मा मा जायामोन सिगां, जारिमिनफोरखौ बेयावनो नै बेबायदि सावगारि बोना दोनदों। बेवहाय दिनै आरो खेबसेबाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय। नैबे आंनि बेक साइडआव नुनाया अमर जवान, नैबे अमर जवान। नैबेबा मामोन आं मोनथिथ'ला नैबेखौ। आंनि हबिया मा होनना सोङोबा, आं मा खालामना मोजां मोनो होनना सोङोब्ला, आङो ट्रेभेलिं खालामना मोजां मोनो। नै बेफोरबायदि जायगा, मोजां मोजां जायगा, हिस्ट'रिकेल जायगा नायनो मोजां मोनो। स' बेनो आरोना आंनि हबिया। आं थारैनो आं गावखौनो बिराद लाकि होनना सानो, मानोना आं गोबां जायगा बेरायनो मोनबाय, बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनबाय आरो लोगोसे बेरायनानै नोंथांमोननोबो नै दा खोन्थिगासिनो, आंनि एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामगासिनो। स' नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय। आरो जुदि सोरबाफोर बे जायगायाव फैनो मोनाखैबा फैनो हागोन दै, बिराद मोजांथार जायगाया। आङो फैनो थाखाय रेकमेन्ड खालामगोन आरोना नोंथांमोनखौ। नैबे दिघली पुखुरि वार मेम'रियेल, ओमफ्राय बै साइडथिं "आइ लाभ गुवाहाटी" होननाय लिरनाय दङ मोनसे, जा मोजांथार। बिथिंबो आं थांना फैबाय। लाइ गायदो नाय सिङाव, लाइ मोजां जादो, हासार होआखै खोमा, मोजां जादो लाइहाबो। नाय जोंनि दावहारुफोरा, जोंहा बे लासित बरफुकनमोना माने दावहा मोनसे नांदोंमोन आरोना ब्रह्मपुत्र, बेखौनो नेरसोन हिसाबै बेवहाय मुर्ति बानायना दोनदो लासित बरफुकन। कलेजनि स्टुडेन्ट फैदो दै, कलेजनि, कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफोरा बिराद फैदो दिनै, आं लोगो मोनदों आरोना। खाथिनिनो खोमा बिसोरो, कटन कलेजफोरनि जागोन। स्टप ट्रेभेल खालामबाय थानोसै, मोजां मोजां जायगाफोराव ट्रेभेल खालामबाय थानोसै। ओमफ्राय दिनै मोनसे प्लेनिं दंबावोमोन, नाथाय बे प्लेनिंआ केन्सेल जाबाय। आं नेहरु पार्कआवसो फैनो होनना फैदोंमोन, नाथाय नेहरु पार्कखौ रिपेयारिं खालामगासिनो, एन्ट्रि बन्द आरोना, बन्द खालामना दोनथ'दो। साननैसो उनाव खुलिफिनगोन। स' आरो साननैसो उनाव फैफिनगोन आङो, नेहरु पार्कखौबो नोंथांमोननो खोन्थिगोन। दा आङो दिघली पुखुरियावसो दंफैयो। खाथि खाथि नांजाब नांजाबखा जायगाफोरा, बे मोननै जायगाया नांजाब नांजाबखा। आरो जुदि दाहाय सम थायो आरोना, सम थायोबाथाय आङो रुपवेयावबो गाखोनो थांनो हानाय। ब्रह्मपुत्रनि साथिं जे थाङो रुपवे केबल कार, बेयावबो थांनो हानाय आङो दा दसे थानानै, जुदि सम सोलाबो आरोना। सम सोलाबाथ' उफाय गैखाया, सानसे फैबावनांगोन। ओरैबाबो आं सानसे फैबावखानांगोन बेयावहाय, माने नेहरु पार्कआव। साननैसो उनावनो खुलिफिनगोन होनदों सिकिउरिटिफोरा, स' फैफिननांगोन। मोजांथार नेहरु पार्कआबो, ओरैबायदि समायना साफा खालामना लाखिदो ना, पिसफुल प्लेस आरोना। दान्दिसे सम बेवहाय फैनानै टाइम स्पेन्ड खालामफैनो मोजां। गुवाहाटीनि क्लिन सिटि होनो आरोना बे पानबाजार खिनाखौ, क्लिन सिटि। ओमफ्राय जालुकबारिफोराथ' एसे मैला आरोना, बे साइडथिं फुरा क्लिन सिटि आरोना। दा कारगिल वार जादोंमोन ना 1999आव, 1999आव कारगिल वार मोनसे जादोंमोन ना, बेनिनो सावगारि माबाना दोनदों आरोना बे नैबे। आरो नाइनटिन बेसेमोनलै, 1971आव नेभिफोरा एटेक खालामनाया, नैबे 1971आव इण्डिया आरो पाकिस्तानजों एग्रिमेन्ट जानाया, एग्रिमेन्ट साइन खालामनाया, नैबे जे इण्डिया आरो पाकिस्तानजों वार जादोंमोन ना, नैबे मोनसे आरो केपसार खालामना दोनदों आरोना। 1965 चाइना आरो इण्डियाजों जे वार जादोंमोन बेसेयाव, 1962आव जे वार जादोंमोन, बेनिनो सावगारि आरोना नैबे 1962आव लादाख, लादाखआव दं। आं सावगारिखौल' खोन्थिनोसै नोंथांमोननो। नाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै। जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक खालाम, भिडिअनि सिङाव कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेफोरबायदिनो मोजां मोजां जायगा नायबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन। आं आरो हाजासे बेफोरबायदि मोजां मोजां जायगा खोन्थिबाय थानो नाजागोन नोंथांमोननो। स' साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम। जै बर' हारिनि।